केमेरामेनाबो इनो आलाय सिलाय जाजोब्बाय दे आलाय सिलाय जाजोब्बाय बिगा थारैनो थरायनानै सुदा ओंखारबोबाय आरो फाइनालि नै होनजानायनि हाथेबजि गिदिर गिदिर मोनजालायसिनो आरो खदालाथाय दानथाल गौ शुटिंआनो जास्लाबमोनि अखा हाजोब्बाय बेट्टु इमान खस्थ'लै नै दङ मानसिया ओमफ्राय बोरै नै ए भगबान बुंखिया गुड मर्निं गाइस लोगोफोर दिनैनि नेक्स्ट डे शुटिंआ जोंना सोलिनो थांगासिनो थांगोन ना थाङा आं बेखौ बुंनो हाया खिन्थु अखाया जोंखौ थांनो होथ'वाखै नै फ्रि अखा थाइफ्रिबाय दं एकदमबारे बिराद खस्थ'नो बेनिफ्राय दा जोङो अखाखौ गारगोबा खासे देलायलांगासिनो नामा आसलथे दा जोंना फाइनालाव माबायदि जागोन बेखौथ' बुंनो हानाय नङा दा आन फाइनालावनो बिदि जानानै दङ मानसिया बोरै ए भगबान बुंखिया आरो आंनानि मेकआपआ बाराद्राय जाबाय नामा मेकआपआ नोंनि गोनाखौ गोसोम जायाखै दारि नङालै दायो नोंसोरो एकदमबारे फाइनाल लुकआवसो थरायनानै माबाखौ नुगोन ओमफ्राय मा रला नोंसोरनो दायो खोन्थागोन आरो थरायनानै रला मा शुटिं खालामफुबाय थानाय टाइमाव आं नोंसोरनो खोन्थागोन माबायदि रिएक्सन जायो थरायनानै नायबानो जाबाय फाइनाल मेकआपखौ दायो नाय ओमफ्राय आंनाथ' मैयानियानो जासिगोन जेनेबा बिफानि नालाय बिफायानो जासिगोन ओरै मेकआपखौ लाफिननोसै बाङाय एसे माबा खालामनोसै बेनिफ्राय दा जोङो अखाखौ गारनायखौ नेगासिनो अखा गारबानो जोंनि खामानिया स्टार्ट जासिगोन अखानि कारनैनो जों थरायनाखौबो लाखै गेले देलायगासिनो नामा नोंथांमोना नुनो मोनगोन माबाखौ मानो होनाय माखो मेकआपखौ होनाङामोन गुफुर जाबाय मानसिया आं होनखादों दहायनो गोसोमसो खालामनांगौ होननानै नङा नैखो ओरै फोनलाना ओरै आखायदो ओरै दो मिथिबाय दासले बिदिनो दो दोननानै आखायदो ओरै हुस्लिमबाय थानो हागोन रेडि खालामगासिनो केमेरामेन माखाबो मोनफैगासिनो दङ नै आंहाथायनि माबोरै हागोन हाया दिनै हागोन हाया दिनैथ'लै बोथोरानो बिराद डेन्जार जाबाय ना गारबा हागोन गारबानो माने अखा गारनायखौल' नेगासिनो जोङो मा होनदों गासिबो रेडि अखाया गारबानो जोंनि खामानिया फारसेनिफ्राय दिनैनो जोबगोन दिनैनो जागोन दिनैनो खतम नै बुरनाय भगबान बिदि जासिगोन बा दिनैहाय दे सिथाबनाय रावबो जाया नै दे आं जायाबा दे सिथाबबाय बुरनाय जागोन मिथिबाय जायाखै नोंनि लानाय माने फाइनाल जाथ'वाखै आरो दायो बेखौ केमेरा लाबाल' होनांगोन मिथियो नङाबा थारै नङा इयो लोगोफोर आंना फाइनाल लुकआ एकदमबारे कमप्लिट जाबाय आरो दिनै सेकेन्ड डे शुट ओमफ्राय ना खावसे कमप्लिट जाबाय 80%आनो कमप्लिट जाबाय एकदमबारे 20% दंबावो आरो 100 जानो थाखाय आंना कमप्लिट जाथ'वाखै एकदमबारे खावसे दंबावो ओजोंहाय रेडि जागासिनो मानसि माखाया ओमफ्राय आंना बोरैबासो जाजोबलांबाय रायलायदो क्या रोल दे दिया तुमने नोंनि रलखौ ओरैबायदि हाइलाइट खालामगोन ना मार बरिया हाइलाइट जागोन नोंनि रल माने इ रलखौ सोरनोबा होदोंमोन ओमफ्राय रावबो जाया ओमफ्राय आंनाव गोलैबाय नोंनियाव गोलैबाय दा लोगोनि खाथिराव खामनांबाय दौ अखायासो दा मा जायो मा जागोन दा आरो माबा दंबोयो हाथाइनि दंबोयो हाथाइखौ मोनाखै हाथाइखौ मोनगोन लायनो डेरि मिल्क अखाबाबो बोजोबथारनांगोन साथा लानानैबो
एकदम दिनैबो जोबा बिराद लस जागोन बाजेटआनो बारायलांबाय थागोन दिनैबो जोबा फैसायानो गैला ल' बाजेटनि बाजेटनि ल'आनो गैया ओमफ्राय बाजेटनि ल'आनो गैया बिना पैसे के बिना मेकअप मा होनो इदिखो मा होनो गाइस फ्रि मेकअप नांलाया जोंनो माने होनानैनो माबायानो बुस्थुआनो गैलायलाङा सेनसे दाइन दामिकनिसो बाव इथिंजाय आरो मा होनबावनो अयनाय नुबायहाय आं फिसायखौ उसुबिदा नुस्रोलायबाय आयै सुन्दरि लागायगासिनो फारसेथिंजाय माबायदि मोनदो टपा बरिया मोजां मोनखागोनखा सिख्लादो दाफब जानो मोनदो सानस्रिदो देलाय जानो मोनदोथ' आंनि शुटिंआवसो इफोरबायदि जाबाय आलौ थुलायनांगो बायध'ता जाबाय आरोना नै आलौ थुलायलांबाय माने इमान फार्स्ट टाइम जोङो माबादो बोथोरा एकदमबारे गाज्रि जाबाय आरो एसे सेंगानायालाय इखो थुना होननानै जामारदो खामानिया दायो जोङो थांनो रेडि जाबाय आरोना ओमफ्राय अखाया फ्रि फ्रि हागासिनो डिस्टार्ब होगासिनो आरो आंखौ देलायनायखौ मोजां नुवाखै देलायनायखौ मा मोजां नुवा जालायखो मोजां नुवाखै दे नोंखौ मोजां नुवाखै आंखौसो मोजांसिन नुदो आंखौ मोजां नुवाखै इखौ मोजां नुवाखैनोलाय इखौ मोजां नुवाखै आंखौसो मोजां नुदो सोरखौ मोजां नुदो खिथा मोनसे नोंखौलाय फाग्लि नालाय नोंखौ फाग्लि बायदि नुदो मोजां नुदो देहाय फाग्लि बायदिखौ मोजां नुदोलाय अखाया हागाबाय नालाय दा जोङो जोंनि लकेसनाव मोनफैबाय खिन्थु लकेसना फाइनाल जायाखै बबेखिनियाव लागोन मानो होनबाथाय जोंना नै एखिजा डिसकासन सोलिगासिनो बबेखिनियाव मोजां जागोन होननानै फारसेथिं आंनि उनाव दङ सासे आंगि आंगिद्रायबो नङा मानसिया एसे माने माबा आरो गोलोमलायदों आंगिफोराबो गोलोमलायो नै दद गोलोमलायदों ए भगबान मैखिफोरबो ओंखारना दं नामा दा जों जोंनि लकेसनसिम मोनफैबाय माबायदि जायो दा आं नोंसोरनो खोन्थागोन थरनाया माबायदि जायो नागिरदो मेंबाय नामा बुरिबाय नालाय मेंबायथ' ओमफ्राय एनाखौ हाब्रु जायगा लाबोदों मिथिनानै गारिखौ ओमफ्राय नैबे बेसेबा गोजान दोनना फैदो नै एखिजा एसे आरो नै जरा जरि नांलायबोदो ना मादो नायग्रोनोसै जायगाखौ सिलेक्ट खालामनानै नायनि नै ससेयाव होनना बुंदो नै ससेयाव नायनोसै मा जायो नामा माबोरै थिगैनो दं जानोसो गोथाव मोनलायदो हाथाइनि आगाखौनो जों नागिरना मोनाखै गेसा जाबाय हाथाइ गेसाव खालामनो नागिरनो होननाय जादोंना जायाखैबा हाथाइ गेसावा जाफ्लांबाय थाङा शुटिं खालामनायाबो कमथि नङा एकदमबारे लकेसन नागिरगासिनो आरोना जायाखै बेकग्राउन्डफोरखौ साफा खालामनो गोनां जादों बेकग्राउन्ड नाङानोलै बेकग्राउन्ड साबिखौ ओइनो आलायसिलाय नोङा गथ'आ बुजागोन आंदो जेबो नङा दे फिसाफोर मा खबर अखा बोथोराव साथा हमनानै जा समायना नुदों जोंना नै डेम'आ जागायनोसै डेम' माने डेम' नायबाय दं ओरैनो फ्रेमखिनिखौ डेम' नायगासिनो ओमफ्राय फाइनाला नैयाव जागोन फाइनाला इयावसो जागोन दाथ' ओरैनो नेगासिनो गावनि रलखौ माला फैगोन होननानै होदोंना माला फैगोन एक्साइटेड जानानै दं गथ'आ मा जाबावगोन दालाय दा नैखैजा नै फ्रेम सेट खालामगासिनो दे मोजाङै अखाया हायालासिनो आरामनो बरिया जादों नो मबाइल लानाया साइकेल लांनि आजा दिलनि चोरे आजा शुटिंआनो जास्लाबमोनि अखा हाजोब्बाय बेथु इमान खस्थ'लै
भगबाननिसो बुंखोमसेयाव दुगैनाय मान गैया आंखो केमेरामेनाबो आलाय सिलाय जाजोब्बाय दे आलाय सिलाय जाजोब्बाय बिगा अखाया एसे सेंगालायबाय आरो दायो शुटिंखौ स्टार्ट खालामफिनलायानोसै टप्पाया सलायनायानो सलायनाय बालायलांबाय सलाय थां बिफा थां मोजाङै सलायना फै माबोरै मेकआपा गोमाबाय नामा मेकआप खोमा एसे दाबाव नामा गोमायाखै गाङा टप्पाया हाया थिखांना लाबदो आरोना किटिखौ उपाय गैया मा होनदों एबार जाय भुल जायो इखो सोबा थारमाने भुलानो जानो मोनखाया सोरबा जानो राजि जादो नोंथांमोना बै नोंबो साइकेल लाना सोरबा जानो इखो लानानै थांनांगोन साथाम गाखोनायाना करिय'ग्राफारा सोरबा जानो नागिरदों खिन्थु गामै था जायाखै इसना खेबसे मोनसे टेकआवनो जानांगोन नङाबा बिराद दुखु मोननाय आरो माबा मोननायनि थायो नङाबा मास मोनसे उनावसो जागोन जाय फुल खालामो मा जल्दी फकास दैयाव हाबलायनानै केमेरा लानो फैदो आंहाबो केमेरामेनदो केमेरामेननि खस्थ'खौ फाय आजाव बेन दाबो मोनफैयाखै हनै मोजां बानायदो गासिबो आरो साथाफोरा साइड खालाम आंबो लानो लुगैयोना माबा मिनिना होयो मानो मिनांगौ दे नोङो मिनामोन ना गोरोन्थिया बयहाबो जायो दे गोरोन्थिया बयहाबो जायो जायाखै नि दे दुगैबाव जायाखै जायाखै दुगैफिन थारैनो थरायनानै सुदा ओंखारबोबाय आरो फाइनालि ना मानसिया एकदमबारे नेयै फुंनिफ्रायनो खस्थ' जानानै मोखाङाव माबा माबि फोननानै खस्थ' मोननानै दासो जागा मोनदों नै एकदमबारे दासो फाला फैदो आरो यानि नै आइडिया सोरनि होनदो अ जाजोब्बाय बेनिफ्राय आइडिया सोरनि मोनजानायनिया नै डेरि मिल्कखौसो होदो आरो माने फार्स्टआवनो ट्राय खालामदोंमोन जोङो माबाखौ टेबाटाखौ फार्स्टआवनो ट्राय खालामदोंमोन ओमफ्राय जायाखै माने दसे थायो ओमफ्राय सिथाबनानै माबाया आथाया जोबलांबाथाय गालाङो आरो बेनिफ्राय जोंना खोथाबाय नै डेरि मिल्कखौ सिथाबबानो जागोन दे होननानै ओमफ्राय दा सिथाबबाथाय मोनजाफाबाय थायो आरो मानसिया सुदा जोबबानो माने थाबाय थाखाया नालाय बेबो आखाइजों सोलास्लिमबानो मोनजाबाय आरो नैयाव मोनसे दंबावो नै हाथाया जि गिदिर मोनजालायसिनो आरो खदालाथाय दानथाल लांगाय हाथाया एसे केसेवसो मोसौ गोथै नुखायो खिना बथाला दै गुस्थियाव जादो एसे मेकआप मेन जाबाय मा होनगोन शुटिं खालामखांना खारजोबलांबाय फार्स्ट टाइम ड्रन नुदों आङो नै आंहा दान्दाजोंसो मावदोंमोन खेबसे
अ नुफेराखै आं खाथियाव इदिसो मबाइलावसो नुयोना अरिजिनेल मोखांजों नुफेराखै आव वाव आंखौ लागोन इदो इसोरो माथो भिडिअ'आनो गैया इदिसो रिमट कन्ट्रल बेरे गिदिर बेरे गिदिर ने इनो हम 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 फाइनालि बेयावनो समाप्त जासिगोन जोंनिया जोंनि खस्थ'थारा थांबाय खस्थ'थारा खस्थ'आ जोबथारबाय जोंना दोला दुला बोरैबा जाजोबलांबाय टप खस्थ'यैनो मोनो आंनानो हाइस खस्थ' हाथाइनिया